फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै सानदों आरोना स' दायोथ' नै बहुत जेंना जेंसि जागासिनो जोंनि बर'फोरा गुवाहाटियाव जाखिनि थायो स' बिथांमोनखौ जा हायो नोंथांमोनाबो माने हेफाजाब होबानो जाबाय आरो सोरबाफोर हेफाजाब होनाय बा सोरबाफोर होयिखौबो बेफोरबायदि दावराव दावसि इउटुबावहाय बेले बेजे जानानैथ' लाब गैखाया बेखायनो गाव गावनो जेसेबां हायो हेफाजाब हैबानो जाबाय आरो माखासे मानसिफ्रा आं मिथिनायावहाय बेबायदिबो जानो हागौ जेरैहाय जोंबो सिगां जायोमोन जे सोरबाफोर जुदि दुखुआव गोलैनाय दङबा बा सोरबाफोर दुखुआव गोलैना थाबा जोंनि गोसोआ माने हेफाजाब होनो गोसो जायो खिन्थु जोंनि आखायावहाय रांखावरि थाया थिग बेफोरबायदिनो आंनि भिउवार्सफोराबो माखासे बेबायदि जानानै दङ मानो होनना बुंबा आं मिथिदों नोंथांमोननि कमेन्ट्सखौ मोननानैहाय नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट्स खालामदों जे आब' केमस्ट्रि आंबो नोंबायदि हेल्प होनो सानदोंमोन खिन्थु जोंनावहाय रांखावरि गैया फैसा थाखा गैया बेखायनो खालामनो हायाखै आं बुजिदों जेरैहाय जोंबो सिगाङाव जायोमोन ना दा हायोब्ला हेफाजाब खालामबानो जाबाय आं बेखौनो खावलायो आरो लोगोसे आगैमोनाबो गाज्रि बा दुखु मोननाङा जे हेल्प खालामनो हायाखै होननानै निस्सय नोंसोरबो बा नोंथांमोनाबो सानसे नङा सानसे साक्सेस जागोन आरो साक्सेस जानानै बेफोरबायदि हेफाजाब होनो हागोन जा एसे हायो अलखदाव गोलैनाय समाव बेनो बहुत बुरजा स' हेफाजाब होनांगौ आरोना निजानाव गोलैनानै आरो गावजों गाव बेले बेजे जाबाय थानाङा आरो गोबां जोंनि बर' इउटुबार्सफोरानो गावजों गावनो बेले बेजे जालायबाय थायो माबा मोनसे जाबानो कन्ट्रोभार्सि बेफोरखौ बाद होनानै जों बर'जों बर' गासिबो खौसे जानांगौ आरो लोगोसे अलखदाव गोलैनाय मानसिखौहाय हेफाजाब खालामनांगौ जेरैबायदि गुबुन हारसाफोरनि इउटुबारफोरा जा अनलायलायो जा माने क्ल'ज बा एटाचाव थायो गावजों गाव बेफोरबायदिखौ नुबा बिराद बोरैबा मोनलायलायो आरोना स' बेनो आंनिफ्राय खावलायनाय जे जों बयबो इउटुबार्सफोर बा जों बर' फिसाफोरा बयबो खौसेथि जानानै थानांगौ बास बेनोसै गुड मर्निं गाइस गुड मर्निं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुड मर्निं दा ओंखारखांबाय ओमफ्राय एसे मेकआप खालामबाय ना बारा साखथाय मिथिला जिखुनु ओमफ्राय दायो आंहा मोनसे जायगायावहाय खामानि दङ जिहेतु अखाबो हागासिनो अब्लाबो थांनानै फैनोसै न' उपायथ' गैया जुब जुब अखा हाबाबोथ' थांखानांखागोन गावनि खामानियावहाय स' दायो जोंहा बेखौ नानिया संगासिनोमोन नानिया भल आलु ओमफ्राय नैबे नाखौ संगोन आरो दुखु जिबन मा खालामनो बेदर मोनजायाखै अमा बेदर न'आव थांबासो गोथाव मोनजागोन नालाय ओमफ्राय नैबे ना फ्राय ओमफ्राय बे पियास सामब्राम गुफुर बानलुखौ आङो थाव होआलासिनो एवफ्रामनानै लाबाय ओमफ्राय दा देनोसै बेयावहा नानिया गावहा गावनि ओंख्रियाव होनो थाखाय सामब्राम गुफुर हाइजें देनानै लादोंमोन बेखौ बख'ना लाग्रोनोसै गोथाव संगोन दे बारा रोसि होनाङा खिन्थु मिथिबाय बेखौ देनोसै माने मिक्साराव होनांगौमोन मिक्साराव होबा बाराद्राय गुन्दै गुन्दै जायो आं गोथाव मोना ओंखायनो आङो बेयावनो देनोसै स' गाइस नै संख्रिबो होखाबाय ओमफ्राय बेखौहाय आङो बेयावहाय देला आरोना बे जायगायाव देला साइड नैबे जायगायावसो देफैनोसै बाहेराव आयु खोरोलै दुन्दिया दुन्दियाबो होगोन नै गाइस जोंना देखांबाय ओमफ्राय आं बारा गुन्दै गुन्दैखौ गोथाव मोना नालाय बेनि थाखायनो आं बारा गुन्दैखौ गोथाव मोना गाइस ओंखायनो लांगाब लांगाब जोंनिया सानैदो नानिदो आंदो आरो आं सामब्राम गुफुर ओमफ्राय पियासबो बिराद बुरजा जाखायो नालाय ओंखायनो होबाय देनाया नै गाइस आं रेडि खालामनानै दोनखाबाय एसे थाव सावबो होबाय जि गोथाव नुबाय नै जोंना नानि संनाय ओंख्रिया गोथाव जागोन ना जायाथाय मिथिला
गोथावानो संखायो बेबो होमबाबो आंनिख्रुइ खम आरो इस होमबाबो आंनिख्रुइ खम आरो इस अखा हादोंहाय आयु थैगोनसो अखाल' दा जोङो मुसलपुर थांगासिनो दायो जोङो बरमा मोनबाय बरमानि ब्रिज ओमफ्राय खानायानो बोरैबा जाजोब्बाय आंनिया ओमफ्राय दायो लेस जानो नागिरदों लेस स' दायो जोङो रिटार्न जाफिनबाय आरोना गुवाहाटि थांफिनसै ओमफ्राय खामानि दंमोन गाइस आंथ' नोंथांमोननो गासैबो खोथाखौनो खिथायो स' बे खामानिखौ आं दा खिथाथ'ला आरोना साननैसो उनावहाय नोंथांमोना मिथिगोन आं खिथाखागोन ओइ अखा बोथोरा उन्दुनोखाय थानो गाइस जोङो दायो नैयाव मोनफैबाय धाबायाव ओइ नानि क्या खाएगा हा उखैलाय लांबाय दै फुङावसो ग्रोम ग्रोम जानानै थांदोंमोन आरो उखैलायबाय माने माहाबा गारियाव थांबानो मेंखायो उखैखायो आरोना होलायबाय आरो जानाया ओरैनो हाथि बायदिखा आरो हाथि बायदि जाबावसिगोन आरोना मोनफैबाय सिटि सेन्टारावहाय कभार लादो नै इखो इनि कभारखौ लाबाय दे इबो लादो नायनो नोंनिया माबायसा मोनफैबाय रुमावहाय मेंसोबाय गाइस मोनफैनानै दहायनिफ्राय अखा हाबाय थानानै जुब जुब अखा हाबाय थानानै एसे दायो सान्दुं दुंबाय आरोना एसे सान्दुं दुंबाय दसे उन्दुनानै लानोसै बिराद मेंबाय बिथिं थांना फैनानै दसे उन्दुनानै थानोसै स' दायो सिखारखांनानैहाय मा खालामबावनो गाइस मा होनो फरायनानै साख्रि बाख्रि लायाबालाय बोरैथो जानो आंथ' नामखौनो लिरनो बावबाय माने इमान गोबाव जाबाय बिजाब नायिया लिरिया बेखायनो एसे नाम लिरनायखौ सोलोंदोंमोन आरो लोगोसे साख्रि लानांगोन ना गाइस साख्रिनि थाखाय एसे फरायनांगोन नङा होमबा इस ओरैनोसो होनदोंलै माबा मोनसे इम्परटेन्ट बुस्थु लिरबाय थादोंमोन आङो नायनानैहाय ओमफ्राय फरायनायाथ' फरायनांगोन देसुन मानसिया साख्रि मोननो थाखायल' फरायनाङा गियान मोननो थाखाय फरायनांगौ आरो लोगोसे साख्रिबो मावनांगौ साख्रि मावनायनि सनमानानो एकदम बेलेग आरोना गाइस नै आं एसे रेडि जाना लाबाय एसे मेकआप खालामबाय आङो जिहेतु आं मेकआप खालामाबा माने फ्रेश फिलखौनो नाङा आरोना एक्टिभ फिल जाया माने एसे लेजि फिल जाबाय थायो बेखायनो ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय नोंथांमोनाबो जुदि बेफोरबायदि फिल खालामोबा आरो लोगोसे बहुत गोबावथार जाबायमोन आङो खानायखौ बिदि फारनै खायाखैमोन राबारा बेलेग होमबाबो खाबाय आङो खानो लुगैनानै आरो दायो बहुत खामानि दङ खामानिफोरखौ मावग्रोना लाजोबनोसै नै जोंना बानलु देखांबाय ओइ नङा माबाखौ इ बानलुखौ गोथांखौनो हो इखौ होनाङा गोथाव मोनजायालै इखौ होनाङा गोथाव मोनजाथारा आं बानलु देखांनायखौ होबा ओमफ्राय जोंना दिनै स्पेसियेल नालाय नै नारजि ओमफ्राय अमा लकेल ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन अमा बेदर मोनजायैया अमा बेदर मोनजानायनि खुसिखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों अमा मोनजायाखै होननानै फुङावहा हारला खालामबाय थानाया नै ओमफ्राय मोनजाबाय जोङो बायनानै लाबोबाय आरोना लकेल अमा पुरा बरमानिफ्राय ओमफ्राय बिनि उनावहाय आरो आङो अमा बेदर गैयादां जेबो गैलादां आङो मम'ल' जाना थानोसै होननानै मम' जमेट'निफ्राय अर्डार होदोंमोन आरोना बेबो सफैबावबायसो माने दिनै आंनि उदैया जिखावजोबसिगोन थैसिगोन बेबायदिनो जायै बिराद दुदुथार जाबाय
So guys, नै जोंना संगासिनो नारजिजों अमा आयौ जि गोबाव जाबायमोन दाखालि मोनालिसिमला थांनायावबो जि जानो लुगैदोंमोन मोनजायाखैमोन आरो दाखालि न'आव थांबाय न'आव थांनायावबो जि मेजेममोन ओमफ्राय नारजिखौ बिराद जानो लुगैदोंमोन आरोना स' नारजिजों अमाजों दिनै संबाय जोंहा नानिया ओमफ्राय आं दिनै जेबो मावाखै बादुलि मम' जाबायना बाबाय बेखायनो दिनै नानिया संबाय ओमफ्राय दहाय फुङावथ' जोङो ना बाथोनजों जाखांबायमोन ओमफ्राय दा हरावहाय नारजिजों माबाजों जानोसै आरोना स' नोंथांमोना गोथाव मोनो ना मोना नारजि आरो अमाखौ कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय आंनो आं मिथिनो लुबैयो बिराद गोथाव जाखायो आरोना नारजि अमाया जानो थाखाय नै ओंख्रिया गोदौगासिनो गोथाव नुसोबाय आंहा बिराद गोथाव नुबाय अमा बेदर दरसे दरनै होदो आरोना ओमफ्राय आरो इथिं दंबावो नै अमा बेदर So guys, मोनालाय लांबाय आयौ मायसे गोरा जाखो खेवनोनो हालाय लांलालै लेथ्रा जादों आरोना इखौ एसे फुगारनांगोन ओमफ्राय जा एम्बु गाबबाय थादों नै मोना जाबाय नालाय अखा हादोंमोन दहयो ओमफ्राय दा एम्बु गाबगासिनो नै नै गाइस जोंनि खाथियावहाय गोदान एपार्टमेन्ट जासिगोन आरोना ओमफ्राय बेयावहाय कनस्ट्राक्सन सोलिगासिनो ओमफ्राय जोबखासिगोन बेबो सोरबाफोर जुदि फ्लेट लाफैनो गोसोबा बेयावहाय लानो हागोन होनदो ओमफ्राय जोंनाबोथ' बेलकनिया बेयावनो ओमफ्राय बिथांमोननि बेलकनियाबो नै बेयावनो एम्बुफोरा जि हारला आंखौ रायलायनो होला खोमाले ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंजों मोखां नायलाय साहा लोंनो गोसोबा ओंखाम जानो गोसोबा माथो हरलायनो गोसोबा नैबे जोंनि खाथिनि एपार्टमेन्टआवहाय फ्लेटखौ लाफै अब्लानो सानफ्रोमबो हाय हेलौ आरो नोंथांमोना जोंनि नारजि अमा अनला दाउ ओमफ्राय आरो मा होनना बुङो आरो मा मैगं जायो ना बाथोन माबा माबि मैगंफोरखौ मोनजागोन आरोना जोंनिफ्रायल' मोनजाबाय थाया नोंथांमोनाबो मालाबा संनानै हरनांगोन नङाबालाय माहा जोंल' हरबाय थानोले नोंसोरबो हरनांगोन आरोना ओमफ्राय होमबाबो जों माने नोंथांमोना बांसिन लाब जागोन आरोना जों गोथावसिन जायोना इस नुनानै मिथिखायाखै होनबा मानसिखौ लदादानो ओमफ्राय नोंथांमोनाबो खिन्थु एक्सचेन्ज खालामनायाव नोंथांमोना आलु फ्राइडे एक्सचेन्ज खालामबा जानाय नङा दे नोंथांमोननियाबो बेदर जानांगोन जों जुदि अमाजों नारजिजों हरदोंबा नोंथांमोनाबो अनलाजों दाउजों हरनांगोन माने बराबर जानांगोन आरोना बिदि जोंनियाल' गोथाव नोंसिनिया आलु बाथोन हरबाथ' जानाय नङाना दिस इज नट फेयार वाव गाइस नै नारजिजों अमाजों जाबाय जोंनिया रेडि ओमफ्राय बिदि नै अमाजों आलुजों फ्राय एसे ओमफ्राय बेनि उनावहाय आंनि फेभरेट भेन्दिखौ रुनानै भेन्दिखौ बाथोन जानोसै आरोना सिफ्लेनानै ओमफ्राय नानिजों आरो बिन्दास जानोसै सानैजों थिगसे जाखावनोसै आरो लोदोदो जाबावनोसै होनदो जाखांनायनि उनावसो बिराद रिग्रेट फिल जायो मिथिबायना मानो जाफ्लांखो आं जायाबानो जागौमोन होननानै ओमफ्राय जानाय टाइमाव हले गोथाव नुनानै बिराद जानो लुगैयो आरो उपाय गैया गाइस नायले आं खैथा बानलु जाखो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आयौ 14ता बानलु फिसा नैबे बानलु फिसाखौ जाबाय आं गाइस नोंथांमोना हायोना डेन्जारखा